नैबे आंनि फार्स्ट टाइम माने भिडिअ आङो भइस होनाय आरोना फार्स्ट टाइम स' आङो एसेबां माने एथ' एक्सपिरियेन्स थ' हेल' लोगोफोर वेलकाम टु माय इउटुब चेनेल नैबे आंनि फार्स्ट टाइम माने भिडिअ आङो भइस होनाय आरोना फार्स्ट टाइम स' आङो थेवब्लाबो आं नोंथांमोननिसिम मोनसे ओरैनो सर्ट माने जास्ट टाइम पास हिसाबै भिडिअ लाबोनाय जाबाय स' नोंथांमोना गाज्रि मोनाब्ला अननानै साबस्क्राइब खालामगोन होननानै आङो मिजिंथिनाय थाबाय। मा होनबावनो आरो बुंनो माने खुगायावनो जेबो राव फैया आरोना मा होनगोन मा मागोन जायो जेबो कन्टेन्ट लानानै फैयाखै नालाय ओरैनो जास्ट स' ओमफ्राय आंनाव जेबो कन्टेन्ट गैया आरोना जाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय मानोना आंनाव दाबो लासै साबस्क्राइबारा बहुत खम आरोना माने 1K आनो जायाखै नोंथांमोना गाज्रि मोनाबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आं चेनेलखौ हाब्रु जादों दैज्लां बोथोर नालाय ओमफ्राय जाय जायगाथिं जों माने फैबाय दं बेथिं माने मा होनो बेखौ बान्दो आरोना माथावरिनो बान्दो जाहाथे दैमाया जोंनि गामियाव हाबफैनो हाया आरोना दैबाना जाबाथाय बिथिंजाय गासिबो मा होनो जारबारिजोब आरोना गोदो आगोलाव जोंहा माने बे बान्दो थासान्दियावबो आरोना दैमाया जोंथिं माने फैयाखैमोन जोङो बेथिंजाय थांनानै माने मैगंनि बागान खालामोमोन आरोना आगोलाव दंमोन ओमफ्राय जों उन्दै उन्दैबाथाय आरोना थेवबो गोसोआव दङ जोङो माने जोंहाबो हा दंमोन नालाय जोंबो थाङोमोन जाहारबारिजोब सोब आं जाय लामाथिं फैदों आरोना जाहारबारिजोब हरैजाय दं आरोना फोथारा हरैजाय ओरै गिदिर आरोना फोथारा ओमफ्राय दायो दैया बुरजा जाना दं गासिबो गायजोबनो हायाखै जायना माथे मा होनो हाया थौले माने गोथौ नङा बिसोर गायगासिनो दं हाया माने माबायाव दङ आरोना गोथौ जाना दङ आरोना खायसेया मा होनो मेसें बोथोराव ट्रेक्टर सोयो नालाय हाखौ माने बेलेगनो पार्सेल खालामो बा सोरबा लामायाव लाङो सोरबा न'आव टाउनफोराव बायलाबायो स' बेफोर जावनाया मा होनो गोथौ जाना दङ आरोना एसे गासिबो गायजोबनो हायाखै ओमफ्राय जायना गोथौ बिसोर गायनो हायाखै दायो नोंथांमोननो एसे माने भिउ पइन्ट देखायबाय आरोना स' आङो दायो फोथाराव हाबथ'ला आरो गावनि हाबो गैखाया नालाय बिथिंजाय स' नायलांबाय थादो ओरैजाय वाव बिथिं नायलांबाय था माने बिसोर माइ गायबाय दं आरोना फोथाराव नैबेथिंजाय खोथिया फुबाय दं जुम खालामदों आङो बिराद जुम खालामदों ओंखायनो गावस्रादों भिडिअआ दै नालाखौनो होनगोन दा दै जायखौ मा होनो दै रानग्रा दै रानना होनाय ओमफ्राय हरैजाय मोनसे दंबावो बै बे मोनसेबाव ओमफ्राय नैबे मोनसे नैबेथिंजाय बिलो दं ओमफ्राय बिलो दंबाथाय दायो दैज्लां बोथोर नालाय गोथौ आरोना बहुत दै दं जेबो मोनथ'वा माने स'नैखौ नायग्रोदो आरो गुबुन मोनसे आलदा माने फुख्रि दं आरोना बेखौ दिन्थिनायनि सिगां नैबेखौ नायग्रोदो ओरैजाय खासिबारि ओमफ्राय बैथिंनिया माने साफा खालामनाय आरोना नैबे एथबां मोजां नङा दायो बेयो माने मोजां जागोन उनावहाय दायो दैज्लां बोथोर नालाय ओंखायनो बारा माने फिनिशिं खालामनाय जायाखै जाबोर जाला दङ स' थुदो नेक्स्ट भिउ पइन्टआव नोंथांमोनखौ देखायनोसै आं फुख्रिखौ थ' हेल' लोगोफोर माब्रै दं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं दायो जोङो दंफैयो मा होनो गामिनि फुख्रियाव दंफैयो आरोना बे माने फुख्रि आरोना मा होनो जावनानै खालामनाय फुख्रि नङा आरोना दैमाजों खुरखु जानानै थालांनाय फुख्रि ओमफ्राय बिथिं नोंसोर जा दैखौ नुहुरदोंना बिथिं ओरैजाय ओरै दङ आरोना गिदिरथार फुख्रिया मानोना ओरैजाय जों थांथ'ला दायो मोनाबाय स' जों दायो थांबाय दं अखा हाबाय साथा लाबोआखै आं जास्ट माने फुटबल गेलेनोसो फैदोंमोन आरोना ओमफ्राय अखा हानायखाय रावबो गेलेयासै दायो जोङो न' फारसे थांबाय दं अखा हाबाय थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ एन्ड आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय